आनसिभिलाइज आं मानो बुंदों नै गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय एक्सुअलि आं दिनैहायबो गुवाहाटियावसो दंफैयो भिडिअ'आ बारा इम्पर्टेन्ट नङा थेवबो माबा मोनसे गोसोखांनायलाय मा खालामगोन मा मागोन जानायखाय ओंखायनो भिडिअ'खौनो मोनसे फिसानो लानोसै होननानै आं लानाय जादों गस्लाबो गानाखै दै गाज्रि मोननो नाङा ओंखायनो टावेलजोंसो माबा लादों जाय हक जोंनि बिटिसिनि पलिटिसियानफोर आवगोलो जेला इलेक्शन सम बे समाव गोबां खोथा बुंलांबाय दाना फैयै फैयै मायाव फैदों धोरोमनि बेलायावसो हाबफिननायखौ नुनो मोनदों बावहाय खिन्थु जों जाथि हिसाबै हारि हिसाबै एसे लाजिनो गोनां जानो हमदों सोरनि थाखाय बे गासैबो दैदेनगिरिफोरनि थाखाय दैदेनगिरिफ्रानो मालाबा मोजांखौबो होनो मालाबा गाज्रिखौबो होनो खारन आवगोलनि समावहाय जेब्ला 15 बोसोर 17 बोसोरनि खोथाखौ आं बुंनो थाङा 15 बोसोरावहाय बिपिएफआ सालायदोंमोन सालायनाय समाव खुनु कंग्रेसबो हाबफेराखैमोन आरो बिजेपि बा एजेपि बा बायदिसिना दल संगठना बेफोरबायदि हाबनायनि खाबुखौ मोनाखैमोन नाथाय दा जों इउपिपिएल सरकार फैनाय लगे लगेनो जों इउपिपिएल सरकारखौबो फैजानो लुबैदों फैथोन सालायथोन नाथाय बिजेपिजों एलायन्स जानाय लगे लगेनो बावहायनो जे एलायन्स जादों होननानै जोङो बिजेपिखौ सोयोब्ला माबोरै जागोन दा बिजेपि हाबनाय लगे लगेनो ख्रिस्टियान आरो बाथौ बे धोरोमनि लेभेलावसो लांबाय थानायखौ नुनो मोनदों दिनै बिजेपिया हाग्रामाखौबो नुनो मोनदों दिनैनि दिनावहाय मा हाग्रामाया बोसोरसे बोसोरनैखौनो थाथ'नो हालामोन नामा दिनैहाय इउपिपिएलआ सालायथों बिथांमोननि जा गोरोन्थि जादों बेखौ नों अपोजिसन जानानैनो बुंलांबाय थानायमोनब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो बोसोरसेखौनो जुदि थानो हायाब्ला दिनैहाय बिपिएफ पार्टिया दिनै बुंबाय थादों बिटिआर एकर्डआ मोजां जायाखै थिगानो दं बिथांमोननि बुंनायाबो मोजां जादों किन्तु दिनै अपोजिसन जानानैनो जुदि थानानै नैबे मोनसे दफाया मोजां जायाखै नैबे मोनसे दफाया मोजां जायाखै आसि थुयै थुयै जुदि खोन्थालांबाय थायोमोनब्ला मोजां जागौमोन दा जों दा बिपिएफखौबो नुनो मोनदों एसे बेलेग लाइनावसो नुनो मोनदों थांलायबाय दाखालि बिथाङाबो आरएसएसनि आथिं हमहैनाय बा आथिं हमनाया गिदिर बाथ्रा नङा गिदिर मानसिखौ आथिं हमनाया जेबो फाब बा माबा मोनसे जानाय बे नङा बोर लानायफोरबायदिसो जायो होननानै आं सानो जिखियानो जादोला बिथांमोना मा नुहैबावदों आरोबाव आं साननो गोनां साननाया बेनो जे बिथाङा जि गोजा लालायनानै बा आरएसएसआनोथ' जों बर'खौ मोनसे गाज्रि लाइन बा मोनसे खैफोदाव लांनायनि लाइनाव फैगासिनो दङ दा बे जिखौनो जुमनानै रायजोफोरनि सिगाङाव जुदि खोन्थायोमोनबा आरो लाहैबाय आरो मानोथो फट' खेबजाखो मानोथो ससियेल मिडिया हगारनानै लाखो बावहाय दिनै हाग्रामा हिसाबै बुंजानो बा खोनासंनो गोनां जादों जायनि जाहोनाव दाखालि साननैसो सिगाङाव खेंफोरथि होनो गोनां जादों आरो होबाबो होथ्र'नो हायैफोरबायदिखौ नुगासिनोबो दङ खाम्फा बरगयारि बिथाङा जिखिनि बाथ्रा खेंफोरथि होनाय बे खेंफोरथियावहाय बिथाङा खेंफोरथिखौ होजोबनो हायैफोरबायदिखौ नुनो मोनदों प्रमद बर'आ दिनैहाय इउपिपिएलआ दिनै बिजेपिनि मोनसे दाहोनाफोरबायदिसो जाना थाहैनो गोनां जादों बिथांमोनाबो सेम थ' बाथ्राफोराथ' बिदिनोसै गोबां खोथा बुङोबा गोबां खोथा ओंखारलाङो गोलाव जालाङो मोनसे स्टेटमेन्टखौ आं राकेश ब्रह्मनि जिखिनि बाथ्रा बुंदोंना मैया माइ हानायनि खेथ्रआवहाय बिथाङा जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों आं मोजां मोनदों बिथांनि बुंनायखौ हाग्रामा सार बिथांखौबो बिथाङा बुंदों जे एसे मोजाङै थानो होदों बिथाङा मा एंगेलाव बुंदों किन्तु बेखौ आं बुंनो रोङा किन्तु आं जा नुदों मोजांखौनो मोनदों होननानै आं सानो बिथांनि जा स्टेटमेन्ट बावहाय गाज्रि बाथ्राखौथ' बुंनायखौ खोनायाखै बा मोनसे बाथ्राया बेनोल' दाखालि जिहेतु मोनसे स्टेटमेन्टआवबो होदों बा बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंदों माने खुदै गारनांगौ होनना एक्सुवेलि सासे नोंथाङा इएम हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंनो समाया खारन जों दुखु मोनो खारन जोंल' नङा
सासे जों ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानाय हिसाबै बा जों बायदिसिना मालाबा स्टेटमेन्टआवबो होदलाबाय थायोबो दा जों बेफोरबायदि बाथ्राखौ जों नुयोब्ला बा खोनायोब्ला लाजिबो मोनो दुखुबो मोनो ओंखायनो नोंथाङा दिनै मैयासो माइ हानायनि जि स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्ट होनाया नोंथांना गाज्रि जायाखै जेरैबायदि बाथ्रा बुंदों आं नुदों आरोखि नायदों मोजांखौ मोजां बुंनांगोन ओमफ्राय गाज्रिखौ जोङो मालाबाबो मोजां होनना बुंनो हानाय नङा गाज्रिखौ गाज्रि सिदा सिदि बाथ्रा बुंनांगोन खारन बावहाय दोनखुमानानै लाब गैया थारैनो हाग्रामाया चिफ बिथाङा जुदि साननैसो जुदि मोजाङै सिरि थायोब्ला बबेबा क्लसआ गाज्रि जादों नंगौ बिनि क्लस बा बबेबा दफायाखौ जुदि बुंनानै होयोब्ला मोजां जागोन आरो बबे मोनसे दफाया मोजां जादों बेखौ मोजांखौ मोजां होननानै आसि थुनानै बुंना होनायाबो मोजां जागोन अपोजिसना सब समाय बिथांमोननि माबा मोनसे उमुगा मावाखै उमुग जायाखै हेन जायाखै बायदिसिना बेफोरखौ खोन्थानानै होयोब्ला मोजां जायो नाथाय उमुग सरकारा इदि उमुग सरकारा बिदि होनोब्ला जों बर' सुबुं बर' रायजो राजाफ्रा मालाबा दुखु मोननाया फैयो थ' जोङो राकेश ब्रह्मनि बिथांखौबो जों बुंनांगोन बिथाङा हयथ'बा सोलोंबावनांगौ दङ नामा राकेश बिथांखौ जोङो आं मैया दाखालि दिनै फुङावहाय मोननैसो बाथ्राखौ बुंदों बेथ' आनसिभिलाइज आं मानो बुंदों बेखिनि बाथ्राखौ हयथ'बा बिबो मोनथिदों जानांगौ जि जायगायाव बियो सोरखौबा सासे बैसोआवबो देरसिन बा एसेब्लाबो गोरोंसिन होननानै बुंनांगोन खारन साननैसो समावहाय बिथाङा बे हाग्रामा चिफनिनो आमोलावनो थानानै गोबां खामानि मावबोदों आरो गोबां खामानि मावनानै बिथाङा बे अबस्था सफैदों बावहाय जुदि बिनि मोखाङाव जुदि खुदै गारनांगौ होननानै बुङोबा बेसेबां गनायजाथाव जागोन बे बाथ्राफ्रा आरो दा जुदि BPFनि सोद्रोमाफ्राबो बा BPFनि जायफ्रा मेम्बार प्रमद बर'नि सालायनाया मोजां जायाखै बिनि मोखाङाव खुदै गारनांगौ रोङा बा बिथाङा कारेन्ट ट्रान्सफर्मार खावनानै सानसे समाव उन्दै समनि बाथ्राफोरखौ बुरखांलायोब्ला बेसेबां मा जालायगोन बिथांमोनाबो दिनैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुरखाङाखै हयथ'बा सम सफैयोबा बेफोर खोथाखौबो सोरबाया बुरखांगोन दिनै जायनि जाहोनाव ससियेल मिडियायाव गोबाङानो मानसिफ्रा प्रमद बर'नि जिखिनि बाथ्रा बुंनाय जेब्ला आबसुआव थानाय समाव जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ बुरखांनानै होबाय थायो आं सानो नोंथांमोना जुदि बेफोरबायदिखौ बांद्राय बुरखांलाया लाफानो बा उमुगसो हाग्रामाया बिदिसो धोरोमनि बेलायाव थांबाय प्रमदाबो धोरोमाव थांबाय उमुगाबो बिदि थांबाय बेफोर खोथाखौ बांद्राय गोसार होलाया लाफानो बर' रायजो राजाखौ माबायदि जोङो गोजोन लाबोनो हाबावगोन आरो जों बर' रायजो राजाया बेसेबां जों सहायबावनांगौ बेसेबां दुखु खस्थ' लाबावनांगौ दिनैहाय NDFBनि मुङावबो लाबाय गोबां खस्थ' आरो दिनै BLTनि आमोलावबो गोबां दुखु खस्थ' लाबोदों थ' जों बेफोरबायदि जों बर' रायजो राजाखौ जों सानफ्रोमबो दुखु होबाय थानो हानाय नङा होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि